खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जोबनेस लाव बरनाय लाग्रोनाय जाबाय लोगोफोर जोंहा सास्त्र सिमाबल जायखौ जोङो सर्ट फर्मआव SSB होनना बुङो बेनिफ्राय जोंहा हेड कनस्टेबलनि थाखाय साख्रि ओंखारना फैदों दा नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायदो आं नोंथांमोननो साख्रिनि बागै मोजाङै डिटेल्सै खोन्थाहरगोन जेरै नोंथांमोननि गासै साख्रिनि टटेल भेकेन्सिया बेसेबां दङ माबोरै एप्लाइ खालामनांगौ जोंहा सेलेक्सन प्रसेसआ माबोरै जागोन बेफोरखौ नोंथांमोना मोजाङै मिथिनो थाखाय बयबो भिडिअखौ जोबजासिम नाय आरो लोगोफोर नोंथांमोना जाहाथे बेबायदिनो साख्रिनि आपडेट मोनबाय थानो हानायजों लोगोसे नोंथांमोननि बे एग्जामा माला जागोन एडमिट कार्ड फैनायनि आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना बयबो बड' जब नेसनेलखौ गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जायफोर बिथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै लोगोफोर जोंहा साख्रिनि नामा जाहैबाय हेड कनस्टेबल बे SSB निफ्राय फैदों जायखौ जोङो फुल फर्मआव सास्त्र सिमाबल होननानै मिथियो दा बे साख्रिनि नामा हेड कनस्टेबल मिनिस्टारियेल बेयो बुंदों ओमफ्राय गासै साख्रिनि भेकेन्सिया 115टा दङ दा नोंथांमोना गाहायाव फैबा नुनो मोनगोन सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन बेखौ बे होनाय दङ जेरै बे बुंदों हेड कनस्टेबल मेटेरियेल साख्रिनि थाखाय नोंथांमोना लेभेल 4 नि जोहै सेलारिखौ मोननो हागोन दा बे सेलारिया 25,500निफ्राय जागायगोन माने 25,500निफ्राय नोंथांमोननि फार्स्ट सेलारिया जागायजेनगोन मास मोनसेयाव बिनिफ्राय 81,100 सिम जाहैगोन सेलारिया मास मोनसेयाव बारायलांबाय थागोन आरो माने नोंथांमोननि सेलारिया आरो बेहाय लोगोसे जोंहा माखासे एलावेन्सबो दंबायो नोंथांमोना नायनो हागोन जेरै डियारनेस एलावेन्स रेशन मानि एलावेन्स वाशिं एलावेन्स गोबां रोखोमनि एलावेन्स दङ नोंथांमोना बेखौ मोननो हागोन बे सेलारिजों लोगोसेनो आलदा जेरै रेशन मानि एलावेन्स माने नोंथांमोना बे ओंखाम जानाय माबाफोर खरस जायोबा बिनि फैसाखौ नोंथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय मोनजोबगोन आरो बेफोरबायदिखौनो होनो एलावेन्स दा बिनिफ्राय जोंहा बैसोआ बेसेबां जानांगौनो बे हेड कनस्टेबल मिनिस्ट्रियेल साख्रिनि थाखाय 18 बोसोरनिफ्राय 25 बोसोरनि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन हौवासायानो जा हिन्जावसायानो जाया मानो दा बे फरायनाया लोगोफोर नोंथांमोना सिनियर सेकेन्डारि माने नोंथांमोना 10+2 माने हायार सेकेन्डारिखौ नोंथांमोना हायार सेकेन्डारि एग्जामखौ पास जानाय जानांगोन नोंथांमोना PO खौ पास जानाय जानांगोन दा नोंथांमोना सोरबाफोर जुदि PO पास जानानै दङबा एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोफोर जायफोर बिथांमोना फैगोन जुलाइनि 3 खालि जोंहाथ' बे हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआ मोनगोन नालाय अब्ला नोंथांमोना रिजाल्ट मोनखांनायनि उनावबो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना दायो माने हायार सेकेन्डारि एग्जामखौ पास जानो नागिरदों बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन माने जोंहा लास्ट डेटआ जोबहैया नालाय 31 जुलाइ खालि जोंहा लास्ट डेटआ जोबहैया बेनिखायनो नोंथांमोना बे एप्लाइ खालामबानो जाबाय जायफोर बिथांमोना 31 जुलाइआव रिजाल्ट मोननो हागोन हायार सेकेन्डारिनि बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन दा बे कम्पिउटारनि माखासे नोंथांमोना टाइप खालामनो रोंनाय जानांगोन लोगोफोर इंलिश नोंथांमोना टाइप खालामनो रोंनाय जानांगोन कीबर्डखौ थुनो रोंनाय जानांगोन कम्पिउटारनि दा बिनिफ्राय गाहायाव फैबा नोंथांमोना नुनो मोनगोन बेहाय माखासे एडुकेसनेल क्वालिफिकेसननि डिटेल्स होनाय दंबावो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय बे गोनां नङा जेनेबा बे माखासे एजनि खोथानि बागै बुंदों एजनि रिलिजननि बागै बुंदों जेरै बेहाय लोगोफोर अभार एजनि लिमिट होनाय दङ जोंहा दहाय 18 बोसोरनिफ्राय 25 बोसोरनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हायो होन्दोंमोन आङो नाथायबा जोंहा SC ST केटेगरिनि केन्डिडेटफ्रा 5 इयार्सनि एजनि रिलिजन होनाय दङ अब्ला सानबानो जाबाय नोंथांमोना 18 बोसोरनिफ्राय 30 बोसोरनि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन जेरै OBCनियाबो 3 इयार्सनि अभार एजनि लिमिट होनाय दङ नोंथांमोना बेफोरखौ नायजोबानो जाबाय दानिया नोंथांमोना गाहायाव फैबा बेहाय माखासे एजनि रिलेटेड होनाय दङ जेरै SC STनि माखासे बेखौ डिटेल्स होनाय दङ बेखौ नोंथांमोना नायनो हागोन बयबो एक्स सार्भिसमेन जायफोर बिथांमोना सिगाङाव माबाफोर सार्भिस मावबायबा बिथांमोननि थाखायबो बे डिटेल्स होनाय दङ नोंथांमोना बेखौ बयबो फरायनानै नायो एप्लाइ खालामनायनि सिगां एग्जामिनेसन फी नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव बेसेबां पेमेन्ट खालामनांगोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थानि जेरै आनरिजार्भ EWS इक'नमिकेलि उइकार सेक्सन ओमफ्राय OBC बिथांमोना 100 रुपिस होनो नांगोन अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन बिथांमोना एप्लाइ खालामनाय समाव नाथाय जायफोर बिथांमोना जेरै SC ST एक्स सार्भिसमेन बिथांमोना जेबो फिस होनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना गोसोबादि मबाइलानो जाया मानो लेपटपजों जाया मानो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन फिस होनांगौनि गोनांथि गैलिया नोंथांमोना दा बिनिफ्राय हाउ टु एप्लाइ होन्दों बेहाय माबोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि डिटेल्सखौबो होनाय दङ इन्सट्राक्सनखौ होनाय दङ नोंथांमोना बेखौ मोजाङै नायबानो जाबाय दा बिनिफ्राय गाहायाव फैयोबा माखासे डिटेल्स होनाय दङ इमेल आइडि नोंथांमोना बेफोरखौ होनांगोननो बेखौ बेहाय गासैबो डिटेल्स होनाय दङ आरो नोंथांमोना बेखौ बयबो मोजाङै नायबानो जाबाय आं मेनखौल' नोंथांमोननो खोन्थानि इन्सट्राक्सनखौ नाय होननाय माने ओरै आरो लोगोफोर बेहाय जेनेबा नोंथांमोननो होनाय दङ जेरै नोंथांनि बे फट'खौ आपल'ड खालामनायनि साइजआ बेसेबां जानांगोन रिजलुसना बेसेबां जानांगौ बेखौ होदों जेरै सिगनेचारनि साइजआ नोंथांमोना सिगनेचार आपल'ड खालामनांगौ नालाय कपियाव लिरनानै दा बेनि साइजआ बेसेबां जानांगौ बेफोरखौ बे मोजाङै होनाय दङ आरो
बिनिखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगां बे एडभार्टाइजमेन्टखौ मोजाङै नायो माबोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि डिटेल्स होनाय दङ ओमफ्राय माबाफोर प्रब्लेम जायोबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन ओमफ्राय अनलाइन पेमेन्ट खालामनांगौ नोंथांमोना बेखौ नेट बेंकिं डेबिट कार्ड क्रेडिट कार्ड नोंथांमोना बेजों पेमेन्टखौ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना आनरिजार्भ OBC बिथांमोना SC ST बिथांमोनाथ' पेमेन्ट होखानो हाया नालाय दा जोंहा सेलेक्सन प्रसेसआ माबोरै जागोन आं बेखौबो नोंथांमोननो फार्स्टआव मोजां खोन्थाखानोसै फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट ओमफ्राय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जागोन लोगोफोर दा बे बिनि फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट ओमफ्राय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टनि माबाखौबो बे होदों माने डिटेल्सखौबो होदों फिजिकेल एफिशिएन्सि टेस्टआनो मेलफोरनि थाखाय बेसेबां मा होनो 1 किल'मिटार 1.6 किल'मिटार खारनो हानांगोननो बे होदों फिमेलफोरनि थाखाय 800 मिटार खारनो हानांगोननो 4 मिनिट्सआव बेखौ बे होदों नोंथांमोना मोजाङै नायनो हागोन फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट बिनि बागैबो बे मोजाङै होदों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय गावबागाव देहानि सायाव नोंथांमोना बिजिरनानै नायनानै बेखौ एप्लाइ खालामबानो जाबाय ओमफ्राय लास्टआव जोंहा मा जागोन ना रिटेन एग्जाम लानाय जागोन ना रिटेन एग्जाम नोंथांमोना कमन एन्ट्रेन्स टेस्ट बेखौ होनो नांगोन दा बिनिफ्राय दङ जोंहा कमन एन्ट्रेन्स टेस्टआव मा साबजेक्टखौ फरायनांगोन बिनि बागैबो बे मोजां होनाय दङ जेरै जेनेरेल नलेज दङ मेथामेटिक्स दङ रिजनिं एन्ड जेनेरेल इंलिश जेनेरेल हिन्दी बे दङ गासै 100 मार्क्सनि थागोन बे ओमफ्राय बे नोंथांमोना बे रिटेन एग्जामखौ माल्टिपल चइसआव होनो हागोन माने अबजेक्टिभ टाइपआव मोनब्रै एन्सार थागोन नोंथांमोना बे मोनब्रै एन्साराव कारेक्ट एन्सारखौ सायख'नांगौ बेबायदि फैगोन आरो बेबायदिनो नोंथांमोननि सेलेक्सना जागोन बिनिफ्राय जोंहा लोगोफोर टाइपिं टेस्ट लानाय जागोन नोंथांमोना बे कम्पिउटाराव टाइप खालामनायखौ टेस्ट खालामनाय जागोन नोंथांमोना बेसेबां स्पिडै कम्पिउटारखौ टाइप खालामनो हायो बेनि बागैबो बे होनाय दङ लास्टआव जोंहा डकुमेन्टस भेरिफिकेसन लानाय जागोन डकुमेन्टस भेरिफिकेसन ओमफ्राय जोंहा मेडिकेल एग्जामिनेसन लानाय जागोन नोंथांमोना बेहाय नायनो हागोन बे डिटेल्सबो होनाय दङ मारै मेडिकेल एग्जामखौ लानाय जागोन रिभिउ खालामनाय जागोन बेहाय मेडिकेल एग्जामिनेसना मेडिकेलि नोंथांमोना फिट जानांगोन दा बेबायदिनो नोंथांमोननि सेलेक्सना जागोन लोगोफोर ओमफ्राय फाइनाल रिजाल्टआ मारै जागोन मेरिट लिस्ट ओंखारनाय जासिगोन नोंथांमोना जेनेबा फार्स्टआव जोंहा फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट रिटेन एग्जाम जाबाय बिनि उनाव स्किल टेस्ट जाबाय बे कम्पिउटार टाइप खालामनाय बिनिफ्राय नोंथांमोना डकुमेन्टस भेरिफिकेसन जाबाय बिनिफ्राय मेडिकेल एग्जामिनेसन जाबाय बिनिफ्राय जोंहा फाइनाल रिजाल्टआ जागोन दा नोंथांमोना बे फाइनाल रिजाल्टआव मेरिट लिस्टआव फैनो हायोबा नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन एप्लाइ अनलाइन टु क्लिक हियार टु एप्लाइ अनलाइन होननानै नोंथांमोना बे थांनानै बयबो एप्लाइ खालामबानो जाबाय जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबाय सिगाङावनो पास जाना दं बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोना एबार नैबे 3 जुलाइआव पास जागोन बिथांमोना बयबो एप्लाइ खालामबानो जाबाय लास्ट डेटखौबो आं नोंथांमोननो खोन्थाखानि लोगोफोर माला लास्ट डेटआ एप्लाइ अनलाइना जोंहा 22 जुलाइनिफ्राय स्टार्ट जाबाय ओमफ्राय लास्ट डेटआ जाहैबाय एप्लाइ अनलाइना 28 आगस्ट खालि जोंहा लोगोफोर नोंथांमोना बयबो 28 आगस्टनि सिगां एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आं रिप्लाइ होनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनाव बयनोबो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बयबो मिथिनानै बे साख्रिखौ एप्लाइ खालामनानै लानो हायो दा बेखिनियानो लोगोफोर गोजोन्थों